गिबियावनो बयखौबो बड' खौरां चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै नोंथांमोननो मोननैसो रादाबफोर लानानै फैदों। अन्नानै रादाबखौ जोबजासिम खोनासंलांदो। बिदिब्ला फैदो दिनैनि रादाबाव। सानै साइकेल सिखावखौ हमना राइजोफोरा गय बिफाङाव खानानै दोनदों। जाथाया चिरां जिल्ला बिजनीनि 2 नं सथियागुरि बानियापारायाव जादों होननानै खौरां मोननाय जादों। सिखावफोरखौ गामिनिनो एथम दास आरो जयन्त महानायक होनना सिनायथि होदों। मैया फुंबिलिनि समाव सिखावफोरा गामिनिनो गंसे नखराव साइकेल खावनो फैनाय समाव राइजोफोरजों हमजायो। थांनाय माखासे साननिफ्रायनो जायगानि सुबुंफोरा अजद होदोंमोन दि सिखावफोरा गामियाव दैनि मटर, बोरमा, रां, गय खावनानै गिनाय सोमजिहोगासिनो दंमोन। बे समावनो सानै सिखावफोरा खावनाय बेसादफोरखौ फाननायाव हमजायो आरो बिजनीनि फुराना बिजनीनि राहुल मुंनि सासे ड्राग्स फालांगिरिनिफ्राय ड्राग्स बायनायखौबो सिमान लायो। बिजनी पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव सहैनानै सानै सिखावफोरखौ रायजोनि आखाइनिफ्राय रैखा खालामो आरो पुलिस थानासिम लाना थाङो। गलाघाट सानखाथियाव नोगोद बिबांनि ड्राग्सजों लोगोसे 3 फालांगिरिफोर हमनो हादों। गलाघाट जिल्ला मेरापानी पुलिस थानानि सिङाव थानाय सानखाथियाव CRPF आरो पुलिस जथायै संदाननानै नोगोद बिबांनि ड्राग्सजों लोगोसे 3 फालांगिरिफोरखौबो हमनो हायो। पुलिस बिफाना मिथिहोनाय बादिब्ला हमनो मोननाय ड्राग्सनि बेसेना खमैबो 1.50 कौटि रांनि जागौमोन होनना फोरमायदों। हमजानाय सुबुंफोरखौ मेरापानी थानानि सिङाव थानाय नेगेरिबिल आरो इस्लामपुरनि आइनुल हक, तौफिक आली आरो आब्बु हाक्कार होनना सिनायथि होदों। गवालपारा जिल्ला एबसुनि मददजों दुलाराय बर' फरायसा आफादा खास्रि बिस्रियै दुथांफोरजों बुथारजानाय हिरण्मय खाख्लारिनि थार बिजिरनाय नागिरनानै गवालपारानि दुधनैयाव हानजा सुरदों। मख'नो गोनांदि थांनाय 3 मे खालाराव गवालपारानि दुधनैयाव सानै उन्दै बर' हिन्जावसाफोरखौ जिनाहारि खालामनाय जाथायखौ लानानै 5 मे खालाराव दुथांनि नखरजों सावरायनो थांनायाव दायनिगिरिफोरा उल्थायै गोबौ हाथियारफोरजों गाग्लोबनायाव 22 बोसोर बैसोनि हिरण्मय खाख्लारिया जिउ गोमानांनो गोनां जादोंमोन। थागिबि सुबुंफोरनि सायाव बेबादि जाथाया गले गले जाबाय थानायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबाबो गोरलैयै लायाखै। बेखायनो बर' आरो ट्राइबेलफोरजों लोगोसे आसामावनो बेबादि जाथाया गैया जानांगौ होननानै दायनिगिरि आरो जिनाहारि खालामग्रा दुथांफोर फारियै धन आली तालुकदार, बाहर आली आरो रहमान आलीखौ फासि होथारनांगौ आरो धन आली तालुकदारनि बिदा शेखबर आली आरो बिब' फारमिना बेगमखौबो हिरण्मय खाख्लारिखौ बुथारनायनि दायाव फासि होनांगौनि थाखाय मैया रुंसारि हिरण्मय खाख्लारिनि गोथार सारादुनि सानाव बिथांनि थार बिजिरनाय मोनथारनांगौनि थाखाय दुधनैयाव हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जायो। बोथोरनि गाज्रि थासारिखौ नोजोर होनानै माखासे दावबायथाय राहाफोरखौ बन्द फोसावना होथ'बाय। बारहुंखा रेमल फैनायनि जाहोनाव गुबुन गुबुन रायजोआव गोबाङानो सिलिंखारबो जानांनायखौ नुनो मोननाय जादों। थासारिखौ नोजोर होनानै माखासे ट्रेन आरो बिरखंफोरखौबो साननैसोनि थाखाय बन्द फोसावनानै होदों। बेबादिनो रेमल फैनायनि जाहोनाव गुवाहाटीनि लकप्रिय गपिनाथ बरदलै इन्टारनेशनेल एयारपर्टनिफ्राय कलकातासिम बिरखंनि सिबिथायफोरखौ हरखाबै दोनथ'नानै होदों। कलकातानि थाखाय थिखानाय गासै गं 14 बिरखंफोरखौ बन्द खालामनाय जादों होननानै मिथिहोनाय जादों। दिनैनि थाखाय एसेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। जुदि मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै गालांदो। गोजोन्थों।